শুধু কমিটি খাজারে जों दंखाय आसलि दंखायनो अंला ठीक न थायजों दिनै दा सरंबो साइथांगा बयरंनि तलगानो बुरिनके हिमनानि थानानै थानानै बेलायखिन कष्ट मोनो आबा आं बुरिनो बसाबो जारो नक मुख खाजा करबो साइनानै बुरिनके बेलायखि कष्ट मोनो नक नियाव कोई समायके जबारंगो अंफानाके बेलायखि कष्ट जों संना থেকে आरम्भ खालाय बुसा बसा बुतुरनो चारि खानेमय बुसाय अफिस थानांगे बुसायनो अफिस रहना नांगौ चारि वय थाङो ताय बुसानो परिना नांगौ गोबां मानसिनि बुरिरनो सामु दिनै वाक तो थांगे दा आदारना जबनानि अमाय केते सारा दिनै पाइया किन्तु दिनै बुरिरनो सामुनो मुगिया माने जों आवनि बिसनो जों जरा गायसा साइमाना मोनो जों बुबा गनो लगिरनो दिनै ग्रेटार त्रिपुराland सुनानिके जों बर' बेलायखेने खालामनांगौ दिनै न'आव कमिटि खाजोंमोन आं वानसु बानि खाव स्टक समाव निश्चय अब कमिटि राखनाय कमिटि बुरै कमिटि राखनकेचे बेबाद सा नखुङो बुरै राखनके नखुङ चाया बेबाद असबै थाङो आसो अमरुखा जोंम नुखा उदाहरण दङ आंनि बायदिनो जों दाबो बुबाग्रानो लगि थानिबो जों गुसु जाति राखनानै दा बुबाग्रा चिनि बागै जों गुसुके हामजाबो ओ हावबो ओ हा कुमाव सेक्टर कमनो ओ नुकु जमालिया ओ जराबो आगियो बहय तो बजराय बसा तमानि बागै बहाबनो साइना बार राजा ओ राजा चिनि दुख कष्ट न नगै तमालिया गय बतिनि मकलनि मुक्ति सानो इकलाय मारिखा अ मुक्ति न संताय खिकलाय दिया